Hello guys, खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय जोंहा दुर्गा फुजा खुलुमनो थांदों माने मा दुर्गा खुलुमनो थांदों आरो मन्दिराव दा थांनोसै रेडि जाखांबाय बरियानो दख'ना गानबाय आङो ओमफ्राय दा थांबाय थानोसै आंथ' न'आवसो दंफैयो नोंथांमोना बयबो मिन्थिखायो होनदों आरो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा थांबाय थानोसै पूरा रेडी जाजोब्बाय ब्लाउसआ मिलायासै नै बोरैबा बुरै टाइप जाबाय सासे रेडी जाना दं सानै बिनानावफ्रानो साब्रैना आंना सासे बैयाव दं सासेया स' गाइस याव गासिबो प्रसाद रेडी खालामना लाबाय बिबार मा होनो किसमिस इयो बेखौ जों फारौखि होनो नारिकल आपेल आंगुर इयाव दुर्गा मानि देलायग्रा लाइजौ लाबाय दा थांनोसै आरामनो नै जोंहा थांनो ओंखारबाय रेडि थांनोसै ओइ आं आंखौ थाइनैल' लाबो जागोन ना थाइनैया थौ थांनोसै बिबार खाबावबाय थोआसै मानसिफ्रा बुरजाथारना गोदोनिया देखियो र लाजिबाय जिंखौनो मोनो थांना फुजायानो स्ट्रिं स्ट्रटारहाय जोंनि जनायाव ओइ नैयाव खुलुमहैनोसै गारि नुदोंना जोंनि बेखिनियाव खुलुमहैनोसै इयाव दा हरावसो लाइट जोंगोन आरोना साखि लानोसै इयाव साखि लानोसै लाजोब्बाय थांनोसै गारियाव दोननांगौ जे सेन्देलखौ जेबो नङा सेन्देल थय दे बाहेराव न सेन्देल या नथरि आबो हाबनोसै मानसियानो भिर गैया या दल दामग्रा बैयाव साखिनि दे हैनोसैथ' इलाय थुबालाय
So guys, खुलुमखांबाय दा थांसै प्रसाद जाबाय प्रसाद लानोसै आंबो प्रसाद लानोसै पैकेट करने के लिए यहाँ बैठिए ऐसे बैठिए पैकेट छोड़िए पैकेट नहीं करना प्रसाद लाबाय थांनोसै जाबाय काम सेन्देल गानसै आयौ सेन्देला जि गुदुं जादों ना ओइ फ्रेंच फ्राइ सफैबाय नै मम' सफैलायबाय जोंना ओरैनो आरो खावसेयालाय बोरो खावसेयानो फैयाखै माथो सफैजोब्बाय एम्फौ बायदि मानसि मा Kay mata sini buka yo ba. Araw lo buka ko wala ba. Wanar ka sa niyo. Ano ko yun? Wala ka. Buka do na ka mga toro mo tanda. Yan ka. किसरे जान से चम्मच दी दे আছে কাটা আছে কাটা আছে এটা হাতে পা খাবো পারা जान से लाजे